मान मर्यादा गौरव प्रशंसा बाखनाय जानाय जय जयकार अनसुला बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि जाफायथोंसै। गुड मर्निं अनजागार ख्रिस्ट प्रियफोर, दिनै जाहैबाय 26 जानुवारि रिपाब्लिक डे। दिनै जोङो जाय रिपाब्लिक डेखौ सेलेब्रेसन खालामनो थांगासिनो दङ, बे रिपाब्लिक डेआ 1950 नि 26 जानुवारियाव जागायजेनदोंमोन। जे 1950 नि 26 जानुवारि बै समावहाय प्रेसिडेन्ट हिसाबै दङमोन जाहैबाय डक्टर राजेन्द्र प्रसाद। बिथांनि दैदेननायावनो बै समावहाय बे फारिलाइया जानानै थांदोंमोन गिबि खेबनि थाखाय। दानाबा फैयै फैयै जोङो 2024 जाफैबाय। 2024 आवहायबो जोङो सेलेब्रेसन खालामगोन। दा खोथाया जाहैबाय मा रिपाब्लिक डे होननानै माखौ बुंनाय जायो? बर' रावाव गुसुङै आं फोरमायना होनो हास्थायदों डिक्सनारिनिफ्राय। जायखौ रिपाब्लिक होननानै बुंदों इंलिस रावाव, बेखौलाय बर'आवलाय माथो बुङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिना होनो हास्थायदों। जे रिपाब्लिकखौ जोङो दिनै सेलेब्रेसन खालामगोन, बिनि ओंथियानो जाहैबाय डिक्सनारियाव ओरैहाय लिरनानै दोनदों, A state acknowledging the supremacy of the people। बर' रावाव ओरैहाय बुंदों सुबुंखान्थि, फोरजाखान्थि, गणखान्थि। That means थोंजोङै बुंनो नागिरोब्ला सबनिस्रुइ साबसिन मोजांसिन बुजिनो हानाय बाथ्रायानो जाहैबाय फोरजाखान्थि। Yes, फोरजाखान्थि। रिपाब्लिकनि ओंथिया जाहैबाय फोरजाखान्थि। जोंनि जिथु हादोर दङ, बे हादोरा जाहैबाय फोरजाखान्थिनि हादोर आरो गासै नियम निति गासैबो फोरजाखान्थिनिफ्रायनो जाजोबो। अनजागा ख्रिस्ट प्रियफोर, खोथाया जाहैबाय दिनै जिहेतु रिपाब्लिक डे, दा बे रिपाब्लिक डेनि थाखाय इसोरनि बोसोना जोंखौ मा फोरोंदों बेखौसो आङो इसोरनि बोसोननिफ्राय फंनैसो नोंथांमोननो बुंना होनो हास्थायदों आरो बोसोनखौ नोंथांमोननो लाना फैदों। दिनैनि सानावहाय साफ्रोमबो ख्रिस्टियान बेक्तिफोरखौ इसोरनि बोसोना गोसोखांहोयो। जोङो हादोर दैदेनगिरिफोरखौ माबायदि मान सनमान होनांगौ, बोरैहाय मानिनांगौ, बेखौहाय जोंखौ गोसोखांहोदों। दा आं बै बोसोनखौनो नोंथांमोननो लानानै फैदों। बे बोसोनफोरानो जाहैबाय रमारि 13 बानाब 1 सिरिनिफ्राय 7 सिरिसिम आं फरायनानै होगोन। नोंथांमोना बावहायनो मोजाङै बुजिजोबनो हागोन। लिरनाय दङ, हादर बेंग्राफोरखौ साफ्रोमबो मानिनांगौ, मानोना इसोरजों फसंजायाब्ला रावबो हादरखौ बेंनो इख्तियार मोननो हाया आरो दंनाय हादर बेंग्राफोरखौ इसोरानो फसंदों। अनजागा ख्रिस्टनि थैजों बायख'जानाय प्रियफोर, इसोरनि बायख'आ मा बुंदों जोंखौहाय? दानि जायफोर दैदेनगिरिफोर, जि भारताव दैदेनगिरिफोर दङ दायो, नरेन्द्र मदि बिथांनिफ्राय लानानै जेसेबां दङ, साफ्रोमखौबो सोर एपइन्टमेन्ट होदों, सोर दैदेननो खाबु होदों? बे जाहैबाय जोंनि बासायगिरि अनसुला बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टआ बिसोरखौ जोंनि हादरखौ दैदेननो थाखाय, बे भारत हादरखौ दैदेननो थाखाय इख्तियार होदों। दा बेयावहाय बिथांमोन साफ्रोमखौबो जोङो मान सनमान होनांगौ, बेखौहाय जोंखौ गोसोखांहोदों। 2 आरो 3 सिरि। बेनिखायनो जाया हादर बेंग्राफोरनि जेंना सिखाङो, बियो इसोरनि हुकुमनि जेंना मावो आरो जायफ्रा बेबादि मावो बिसोरो गाव गावनि सायाव साजायखौ लाबोयो। अनजागा प्रियफोर, जों जुदि हादर दैदेनगिरिफोरनि बाथ्राफोरखौ लायाब्ला, बिसोरनि हुकुमफोरखौ मानियाब्ला, इसोरनि हुकुमखौबो मानियै जायो होननानै बोसोना जोंखौ दिनै गोसोखांहोदों आरो लोगोसेयैनो जोङो गावनो समयसाखौ लानानै फैयो होननानैहाय जोंखौ मोनथिहोदों आरो गोसोखांहोदों। 3 सिरि। मानोना जायफ्रा मोजांखौ मावो बिसोरो हादांगोराफोरखौ गिया, नाथाय जायफ्रा गाज्रिखौ मावो बिसोरो गियो। नोङो इख्तियाराव थानाय हादर बेंग्राफोरखौ गियालाबा थाबायनो हास्थायोना? नोङो गाहामखौ माव, अब्लानो नोंसोरो बाख्नायजागोन। 4 आरो 5 सिरि। मानोना नोंनि मोजांनि थाखायनो बियो इसोरनि लेंखाय नोंनि मोजांखौनो मावो। नाथाय नोङो इनाय मावब्ला बिखौ गि, मानोना इनाय मावनायफोरखौ साजाय होनो बिहा इख्तियार दं। बियो इसोरनि लें आरो इसोरनि नङै बियो इनाय मावग्राफोरखौ साजाय होयो। 5 सिरि। बेनिखायनो हादर बेंग्राफोरखौ मानिथारनांगौ, इसोरनि साजायखौ गिनानैल' नङा, नाथाय नोंनि बिबेकआबो थोनो। बिनि थाखायनो नोंसोरो खाजनाफोरखौ होयो, मानोना हादरनि इख्तियार गोनांफ्राबो गावसोरनि मावनांगौखौ मावनायजों इसोरनि हाबाखौ मावदों। नोंसोरनि होनांगौखौ हो आरो खाजना मोननो गोनांनो खाजना आरो मासुल मोननो गोनांनो मासुल हो आरो जायखौ सिबिनांगौ बिखौ सिबि आरो गासै हादांगोराफोरनो मान हो। प्रेज द लर्ड। अनजागा ख्रिस्ट प्रियफोर, इसोरनि बोसोना जों साफ्रोमखौबो गोसोखांहोदों आरो जोंखौ थुलुंगा होदों। बे जाहैबाय हादर दैदेनगिरिफोरखौ मान होनाय आरो लोगोसे बिसोरनि बुंनायखौ लानाय
आरो आयेननि सिङाव थानाय आयेनखौ मानिनाय। दिनै जों जुदि आयेननि बेरेखा मावोब्ला जोंखौ साजा होगोन, आयेना साजा होगोन। जोंखौ कन्ट्रल खालामनो थाखाय सरकारहा पुलिस दङ आरो बे पुलिसा जोंखौ साजा होगोन। मानोना जों हादोरनि बेरेखा मावोब्ला जों साजा मोनगोन। अनजागा प्रियफोर, बेयावहाय मान हो गासैखौबो इसोरनि बोसोना जोंखौ गोसोखांहोदों। दिनै रिपाब्लिक डे आरो बे रिपाब्लिक डेआवहाय जोङो इसोरनि बोसोन हिसाबै खोनासंबाय। इसोरनि बोसोना जोंखौ बेखौनो थुलुंगा होदों जे हादोरनि दैदेनगिरिफोर, हादोराव थानाय नियम निति आयेन कानुन गासैखौबो मानि, गासैखौबो मान हो। बेनो जोंखौहाय फोरोंदों। बेखौहाय इसोरा जोंखौ बुंदों, थुलुंगा होदों। दे अब्ला प्रियफोर, दिनैनि 26 जानुवारियाव बे इसोरनि बोसोना जोंखौ बेखौ थुलुंगा होदों जे जोङो हादोरनि आयेन, नियम, कानुन, दैदेनगिरिफोरखौ मान होनांगौ। दे अब्ला प्रियफोर, इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। दिनैनि थाखाय हेपि रिपाब्लिक डे होननानैहाय आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।